हेलौ गुड इभिनिं लोगोफोर नै जोंहा बेरायनो फैदों न'आव थांसै नै लोगोफ्रा आयु मारैबा नुजोबो मानसिफोरखौ गिदिर गिदिर बैयावहाय केफे मोनसे दं आरोना बेयाव फैदों जोङो जानो जों सफैबाय जोङो दायो सफैबाय जोङो पिज्जा जानो ओरै लानो बैखौ लानो I'm just telling you. Oh. Các bạn. Tôi chụp lại đăng lên. Không chụp đăng à? Get xong là nó hả? Test nha. Khăm nha rồi nè. बर'फोर जा मारै गोथावथार गोथावथार जोंनि बर'फोर नै गोथावना निसा गोथाव टेस्टि